नै गोदान गोदान आरो फायबावदो इसोरबा मानि मोजां मिथिथ'वाखै गिनारलै इसोरनि खाथियाव उन्दुजाया इंलिस गोजा रायलायो इखिनिया गासिबो थानांगौबा नै जों रियासलाव थांलायनोसै दिनै लांगा दख'ना गानदो गासिबो जोंनिया ओइ लावगियाबो बार बारबाय थादो ओइ गासिबो दख'ना गानजोबदो जोंनिया नै जों थांबाय थादो दा रियासलाव ओमफ्राय ओइ ससे 10 मिनिटसो जागोन दख'नायाबो मायानिसो नै मोख्राया नै जि माखासेखाय नै जेव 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 सोरबा थालि गारना होदो जां थालि उन्दुलायदो मासेया थालि जादों नै थालि हौवाफोरनिया गोरनायाव मायबा थफ्ला दोङो जां मेलाया 3 तारिखनिफ्राय 19 फेब्रुवारिसिम नै थांबाय थादों मोनैयाखै नै दखानानो बा बेसेबांबा दंखायो 1000नि बारा 1052 दंलायलायो आरो बेसेबां दंबावो जों गिदिंजोबनो मोनबावाखैसो नै निचे मायबा थांबाय मा होनदो दावखि नैबेबा मा जोंनिया खाननैसोआ दासो मोनफैदो नायखायो नुवाखै नै जोबनाय लोगो लोगो बयबो नायफैखायोना मणिपुरनि इसोरबो रिहार्सेल खालामदों इसोरो दिनैसो मोनफैदो जों दाख्लैनो मोनफैदो आरो जोंनिया खालामनाया जोबथ'बाय जोंनिखौ ओमफ्राय भिडिअ लानो हाथ'वाखै आरो ओमफ्राय मणिपुरनि मोसादो
मानो हर जाबाय माइथि थांगोन थांबाय थादो जोङो थान्दा गोजांलायबाय सुइटार लांफायाखैमोन ना